आंथ' इउपिपिएलखौनो लुबैगोन। मा जाहोननि थाखाय बा मा खामानिनि थाखाय? दिनैनि दिनाव बिथांमोन सरकार सालायनायनि दिनाव जोंहा गोबां बेबायदि माने सान्थियाव दङ जोङो। सिगांनि सानफ्राव जोङो गोसोबायदि इलेक्सनफोरखौ भटफोरखौ थुनो मोनामोन आरो गोसोबायदि बेबायदि गाव जेरै गोसो एरै बिजाथि दारायदों बेफोरबायदि माने गोसो बायदि थांनानै नों बिजाथिबो दारायनो हादों। दिनै गोसोबायदि सोर बिजाथिजों थाङो जों बेबायदि अबस्थायाव दङ दायो। बेनि थाखायनो जोङो खौसेनि थाखाय बा गोजोननि थाखाय जोङो इउपिपिएलनो भटखौ जिहेतु थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा गोजोन लाबोदों, सुखु गोजोन लाबोदों होननानै जिहेतु नोंथांमोननि खाथियाव मुस्लिम कमिउनिटि आरो गुबुन गुबुन कमिउनिटि दङ। नोंथांमोननि थांलाय फैलायनि जे सुजुग सुबिदा बेयो ओरैबायदि थासारि। दाथ' बहुद मोजां। बुंनो थाङोबा जोङो सासे बर' मानसिया मुस्लिम बस्तियाव हरनि 1टा 2टाबाबो जों थानो हायो आरो मुस्लिमफोराबो जोंनियाव आबाद मावो, बिजनेस, गय फालांगि बेबायदि खालामो। हरनि 1टा 2टाबाबो नोङो थांलाय फैलाय खालामनानै बरंस' जोङो सिमासेनो दा खामानि मावलायगासिनो माइ गायगासिनो। हरनि 1टा 2टा दाख्लैनि बोथोराथ' मोजां नङामोन, दै गैयामोन। जोङो ज' लोगो नांनानै मुस्लिम बर' लोगो नांनानै जोङो बेबायदि मोनसे दै बोग्रा मेसिनखौ लाबोनानै जों बोलायदों, थारलायदों। बेबायदि अनज्लायनाय मोनसे मा होनो गोजोन खौसेथिया दिनैनि दिनाव नुजासारदों आरो बेखौ जाफुंसारनायाथ' 100% बियो। मानो होनोब्ला जों बै समाव जोंनि एरियायाव बेयाव दैज्लां फैबानो रिलिफ केम्प थानांगौ जायोमोन। गोबां बेमारिफोर, गोबां बेबायदि आइजो माहारिफ्रा जि गावसिनि मोनसे सम प्रेगनेन्सि बेफोरबायदि मानसिफ्राबो बहुद खस्थ' मोनोमोन बै समाव। दैबानाजों लोमना थानानै लामा गारि मथर बेबायदि मोननो थाङामोन। नाथाय दिनै जि जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकार, बियो बेसेबांबा गिदिर बान्दो थेनानै हैबाय। दिनैनि दिनाव दै होननायानो थरसेबो नुवा जोङो, बाना होनायानो बेबायदि। आरो सिगांनि जि सरकारफोर, बिपिएफनि जि सरकार समावहाय माखासे खामानिफोरखौ बिसोरो माने भुवा माने दिन्थिनाय हिसाबैल' मोनसे माने जों बान्दो थेदों होननानैल' बेबायदि खालामोमोन बिसोरो। नाथाय दैज्लां फैब्लानो दैया फैफिनोमोन। दिनैनि दिनाव जेखौ मावनो होनदों जोंनि नोजोराव, जोंनि एरियायाव बेखौनो मावदों इउपिपिएल सरकारा। जों बिनि थाखायनो बे सरकारनि सायाव 100% फोथायनाय दं। आरो जोंनि बे सुबाइजार समस्ति 17 नं सुबाइजार समस्तियाव जोङो जेरैखि जाया अनिल बर' बिथांखौ देरहाहोगोन आरो लोगोसेनो प्रमद बर' सारजों जोङो सरकार दानायाव मदद होगोन होननानै जोङो बेबायदि खौसेयै ओंखारदों। बारा गैलिया जिहेतु गावबागाव हान्जा नोंथांमोननिफ्राय गावबागाव दोलोआ गावबागाव। आंथ' ओरैनो दा जाय सरकार सालायनानै थांदों बेखौनो लुबैयो। बेवहायनोबो दं नालाय, बेयावनो दं हिसाबै। मानि थाखाय लुबैयो? ओरैनो माखासे बाखि खामानि आद्रा दं हिसाबै मावनो, बिनि थाखाय बेखौ फैफिनजानो लुबैयो। नोंथांमोननि जे ओनसोलाव गोबां दैबाना इउपिपिएलनि बिथाङा थेनानै होदों, दा बेजों माबायदि सान्थि सुख फैगोन? ओरैनोथ' दा दैबानाया देग्लाय अखा गैयि हिसाबै फैयाखिसैबो, ओमफ्राय मोजाङैनो जादों। दा फैयाखै, एसे एनै अखा हाबानो फैयोमोन सिगाङाव। देग्लाय गैया, बाना गैया। बिनि थाखाय मोजांबो मोनदों, गोजोननायबो दं। 5 बोसोराव सान्थि फैबाय। ओरैनोथ' जोंनि सायाव ओरैनोथ' दा सान्थियानो। बेरायनाय मानाय, अबेबा मोनसे हाट बाजार खेलेनाय मोजाङैनो दं, थिगैनो दं। दाथ' मोजां। सिगाङावथ' बै 5 बोसोरनि सिगाङावथ' जों इसेबां हायामोन। दा मोजां, थांलाय फैलाय नाला साला गावसोर फैनो हायो जोंनिसिम, जोंबो थांनो हायो। जेबो उसुबिदा गैया आरोखि।